दानाबा फैलायदो दिनै जाबाय देवबारनि फुंबिलि सम आरो देवबारनि फुंबिलि समावहाय आङो सानफ्रोमबो एबा खनफ्रोमबो मोनफ्रोमबो सप्तायावहाय बाइबेलनि सैथो जारिमिनखौ सल' महरै लानानै फैयो। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोन साफ्रोमखौबो खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि बाइबेल सल' जारिमिनावहाय बरायदों। दिनै आङो नोंथांमोननो बाइबेल जारिमिन सल'खौ लाना फैदों जाहैबाय नामाननि, जाय जारिमिनखौ जोङो 2 राजा बिजाबनि 5 बालाबसि सिरिनिफ्राय मोननो हायो। दे अब्ला प्रियफोर जोङो जागायजेनलांदोनि। गोदो गोदाय नामान मुंनि सासे सुबुं दङमोन। बियो आरामियारि राजानि रोननांग्राफोरनि सासे सान्थ्रि गाहायमोन आरो बियो राजानि मोखाङावहाय सासे महर गोसा आरो मान गोनां मानसिमोन। मानोना नामाननि दैदेननायावनो बै समावहाय आरामियारिफोरखौ दावहायाव देरहाहोदोंमोन आरो बे नामाना सासे बोलोगोरा बिर साहसिमोन। नाथाय मोनसे दुखु बाथ्रा बे जाहैबाय, बियो साहसिमोनब्लाबो मान गोनांमोनब्लाबो बियो बिरमोनब्लाबो मोनथिगौना नामानहा मोनसे बेराम दङमोन आरो बे बेरामानो जाहैबाय खुरिया रग बेराम दङमोन। मोनसे समावहाय नामाना इजराइलारिफोरजों दावहा नांहैदोंमोन आरो बै दावहा नांहैनाय समायावहाय इजराइलारिफोरनिफ्राय लुथिना लाना फैनाय समावहाय नामाना इजराइलारिफोरनि सासे हिनजावसा गथ'खौ लानानै फैफादोंमोन आरो बे लानानै फैफानाय गथ'खौ नामाना गावनि हिनजावनि लेंजो खालामहैदों एबा गावनि हिनजावनो थाखाय हेफाजाब होग्रा खामानि मावग्रा दोनहैबाय। बै लेंजोआ जिहेतु नामाननि न'खरावनो थादोंमोन, बेयावहाय नामाननि जेंनाखौबो बियो मोनथिबाय। नामानहा जे रग दङ, खुरिया रग दङ, बे बाथ्राखौ मोनथिबाय आरो बियो गावनि बिगबाजोनो मोनसे बाथ्राखौ बुंनायसै आरो बे लेंजोनि बुंनाय बाथ्रायानो जाहैबाय, आङो सानो आंनि बिगबाया सामारियायाव खामिनाय नाबिनियाव थांब्ला मोजां जागोन। बे नाबिया बेनि खुरिया रगखौ सोखानो हागोन। बे बाथ्राखौ बियो नामाननि बिसिनो बुंबाय आरो बिसिया बे बाथ्राखौ नामाननो बुंबाय आरो नामाना जेब्ला बे बाथ्राखौ खोनाबाय, बे बाथ्राखौ राजानिसिम लानानै थांबाय आरो बे समाव नामाननि जिथु गुरु राजा दङमोन, राजायाबो बुंनायसै, नों दानो ओंखारलांदो, आङो मोनसे इजराइलारि राजाफोरनो मोनसे लाइजाम हरसिगोन, नों ओंखारलांदो होननानैहाय नामाननि राजाया नामानखौ बिथोन होनायसै आरो नामाना जेब्ला थांदों, गावजों लोगोसे 30,000 रुपा, 6,000 सनानि थाखा आरो 10 जरा पसाक लानानै थांफादों। जि लाइजामखौ नामाननि राजाया इजराइलारिफोरनि राजानो लिरनानै हरदोंमोन आरो बे लाइजामखौ राजाया मोनबाय आरो फरायबाय। बावहाय बेबायदि लिरनाय दङमोन, बे लाइजामजों आङो आंनि हादांगोरा नामाननि थाखाय मिथिहोयो, आङो आंनि हादांगोरा नामानखौ खुरिया रग सोखा जानो नोंनियाव थिनहरबाय। बे लाइजामखौ जेब्ला इजराइलारिफोरनि राजाया फरायखांनायनि उनाव राजाया गावनि गस्लाखौ गावनि गाननाय जोमनायफोरखौ बिसिनानै लादों आरो ओरैहाय बुंदों, आं जे इसोर, आं फोरबो नामा सोरनिबा बेरामफोरखौ सोखानानै होनो? राजाया ओरैबायदि बुंबावबाय बै समावहाय, बेनो जाहैबाय बे आरामारिफ्रा नामाननि राजाया सुथासो नागिरदों, माबा मोनसे जेंना जुजिनोसो बेबायदि लाइजामखौ हरदों, जेरावहाय आङो बेराम सोखानो हानाय आंनियाव जेबो गोहोआनो गैया। बिसोर आंनियाव बेफोरबायदि लाइजाम हरनानै नामानखौ थिनहरनानै सुथा नागिरदों, जुजिनो नागिरदों होननानै राजाया बुंनायसै। बेनि उनाव मा जाखो मोनथिगौना? राजानि जिथु गावनि गाननाय जोमनायखौ फिसिनानै लानाय, बे बाथ्राया आराव जाबाय आरो बे बाथ्राखौ एलिसायाबो खोनाबाय आरो एलिसाया बै समावहाय राजानिसिम बुंहरफिननायसै, महाराज, नोङो बैसोर मानसिफोरखौ आंनियाव थिनहरदो जे इजराइलारिफोरनियाव सासे नाबि दङ, बे बाथ्राखौ मोनथिहोदो होननानैहाय एलिसाया राजानिसिम बुंहरनायसै। जेरैहाय एलिसाया राजानिसिम बुंहरदोंमोन, बेबायदिनो राजाया नामानखौ एलिसानिसिम थिनहरनायसै आरो एलिसाया बिनि न'नि खाथिसिम सहैनायसै आरो बै समावहाय एलिसाया मोनथिबाय जे नामाना एलिसानि न'नि खाथियाव सफैबाय होननानै। बै समावहाय एलिसाया गावनिफ्राय सासे थान्दै थिनहरनानै बुंनो हरबाय जे थांदो, नोङो जर्डन दैमायाव खनस्नि नोङो थुब्ल'हैदो, अब्लानो नोंनि जिथु खुरिया रग दङ बे बेरामा गागोन होननानै बै थान्दैनो बुंनो हरबाय आरो बै थान्दैया नामाननिसिम बे बाथ्राखौ बुंफैबाय। नाथाय बै समाव नामाना जेब्ला बे थान्दैनि बुंनाय बाथ्राखौ खोनायो, अब्लाना नामाना एसे बोराबदों, रागा जोंदों आरो बियो बुंदोंमोन जे आङो नायदो, आङो ओरैसो सानदोंमोन जे बे मानसिया फोरबोनि मुङै आंनियाव फैनानै आर'ज खालामफैगोन, आंनि मोदोमखौ दांफैगोन होननानैसो आङो सानदोंमोन, नाथाय बियो बेबायदिसो बाथ्रा बुंबाय, आंखौ थांदो जर्डन दैमायाव
खनस्नि थब्ल'हैदो होननानैसो बुंबाय। बे मा जाखो होननानै नामाना बै समाव सानदों आरो बुंदों। आरोबाव नामाना रागाजों ओरैबायदि बुंबाय, आंनि हादोराव बेबायदि दैसाफोर गैया नामा जेरावहाय बे दैसानिख्रुइ आंनियाव साबसिन दैसाफोर दङ, जाय दैसानि मुङा जाहैबाय आबाना, फारपार, बेफोर जाहैबाय सबनिस्रुइ मोजांसिन दैसाफोर। अब्ला आं बैयावनो दुगैयोब्ला थब्ल'योब्ला आं मोजां जायामोन नामा होननानै बियो गोबां रागाजों बुंबाय। आरो बियो थांफिननो थाखाय एबा जि लामाजों बियो फैदोंमोन बे लामाजोंनो बियो थांफिननो थाखाय गिदिंनायसै। नामाननि बेबायदि बोराबनायखौ नुनानै नामानजों फैफानाय सासे नामाननि जिथु लें दङमोन, बै लेङा एसे गिनानैब्लाबो नामाननिसिम थांनानै गुरु होननानै बुंहैनायसै, आं माखासे बाथ्रा बुंनो हास्थायदों होननानैहाय। नामाना बुंनायसै, बुं। आरो बै समाव बियो बुंनायसै, गुरु, नोंनो जि एलिसा, जि नाबि, बे नाबिया नोंनो माबाफोर गिदिर खामानि मावनो होनायमोनब्ला नोङो मावनाय नङामोन खोमा होननानै बुंबाय। नोंथ' बेखौ मावगौमोन माबा मोनसे गिदिर खामानि मोनब्ला। नाथाय गुरु, दायो जा नाबि, बे नाबिया नोंनो लागै फिसा खामानिसो थिनदों, जे जर्डन दैमायाव लोहाबहैनाय, जर्डन दैमायाव थब्ल'हैनायनि बाथ्रासो बुंदों। बेखौ मावनायावलाय माथो गिदिर खामानि, एबा बेखौ मावनायावलाय माथो खहा जानो, बेखौ मावनायावथ' जेबो जेंना जानाय नङा होननानै गावनि लेङा, बे नामाननि लेङा नामानखौ परामर्श एबा सोंनाय बायदियै बुंनायसै। आरो बेनि उनावहाय नामाना थारैनो बाथ्राखौ नायबिजिरबाय आरो नायबिजिरनानै बिसोरो जर्डन फारसे आवगायलांबाय। आरो जर्डन दैमा मोनहैनाय लोगो लोगोनो नामाना जर्डन दैयावहाय ओंखारहैबाय आरो जर्डनावहाय थब्ल'हैबाय। जेरैहाय एलिसाया नामानखौ बुंदोंमोन खनस्नि थब्ल'नो थाखाय, नामाना थारैनो जर्डनाव थांनानै खनस्नि थब्ल'बाय, लोहाबहैबाय। बिनि उनावहायनो नामाननि मोदोमाव जिथु रग दंमोन, खुरिया रग दङमोन, बे खुरिया रगा गासैबो मोदोमनिफ्राय गैया जाब्लाय। आरो नामाननि जिथु मोदोम दङमोन, बे मोदोमा गथ' गोरलैफोरनि बायदि समान जाबाय, स्लिम जाबाय, मोजां जाबाय। आरो नामाननि मोदोमनिफ्राय खुरिया रगा खारबाय। इसोरनि सैथो बाइबेल जारिमिनखौ सल' महर लाबोनायखौ खोनासंनो मोजां मोनग्रा प्रिय नोंथांमोन, बे सल'नि गेजेरजों एबा बे जारिमिननि गेजेरजों जों बेखौ मोनथिनो हायो जे जों केबल परामर्श लाग्राल' जाब्ला जानाय नङा। परामर्शखौ बाहायनांगोन, एक्सनाव, खामानियाव मावनांगोन, अब्लासो जागोन। जेरैहाय नामाना साथाम व्यक्तिनिफ्राय परामर्श लादोंमोन। सेथि परामर्शआ जाहैबाय गाव बन्दी खालामनानै लाबोनाय लेंजो। बे लेंजोआ दिन्थिना हरदों इजराइलारिफोरनियाव सासे नाबि दङ, आरो बे नाबिनियाव थाङोब्ला नोंनि बेरामा गागोन, रगा गागोन होनदों। आरो बियो, नामाना बेखौ खोनानानै बियो बे परामर्शखौ एक्सनाव लांबाय, थांबाय। आरो बिनि उनावहाय बियो एलिसानियाव सहैबाय आरो एलिसाया परामर्श होबाय जर्डन दैमायाव खनस्नि थब्ल'हैथां होननानैहाय। बिनि उनावहाय आरोबाव थामथि परामर्शआ जाहैबाय, जिहेतु नामाना एलिसानि बाथ्राखौ लानो हास्थायाखैमोन, मोजां मोनाखैमोन, गाहाम मोनाखैमोन, बै समावहाय नामाननिनो सासे लेङा नामानखौ परामर्श होदों जे गुरु, नाबिया बेसे गिदिर खामानि थिनदों, जुदि गिदिर खामानि थिननायमोनब्ला नोङो मावगौमोन, नाथाय नोंनो दायो फिसा खामानि होदों, दैयाव थांनानैहाय थब्ल'नो होदों, बेखौ थब्ल'नायाव मा गोरोन्थि होननानै परामर्श होदोंमोन। आरो नामाना बेखौ थारैनो मावनायसै। आरो बेखौ मावनायखायसो बिनि गासै समयसाफोरा गैया जादों, बेनि मोदोमनिफ्राय गासै खुरिया रगा गैया जादों। बेयावखायनो जोङो बे सैथो जारिमिननिफ्राय बेखौ हमदां हादों, मोनथिदों जे केबल परामर्श लानाय नङा, परामर्शखौ एक्सनाव दिन्थिनांगोन। परामर्श मोनोब्ला परामर्शखौ खामानियाव बाहायनांगोन, अब्लाना जिउआव आशीर्बाद मोननो हागोन, जिउआव साक्सेस जागोन। बेयावखायनो इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, जाकब 7:22, नोंसोर इसोरनि बाथ्राबारि मावग्राफोर जा, खोनासंग्राफोरल' जानानै गाव गावखौ दा थगाय। अनजाग्रा प्रियफोर, जों जि बाथ्राफोरखौ खोनायो, जों जि परामर्शफोरखौ मोनो, बे परामर्शफोरखौ जों जुदि एप्लाइ खालामाब्ला, खामानियाव बाहायाब्ला नंखाय। अनजाग्रा प्रियफोर, नामाना जुदि लेंजोनि बाथ्राखौ खोनानानै बिनि परामर्शखौ लानानै जुदि थाङामोनब्ला एलिसानिसिम, आरो एलिसानि बाथ्राखौ मानियामोनब्ला, आरो गावनि लेंनि बाथ्राखौ मानियामोनब्ला, आरो जर्डनाव जुदि थब्ल'हैयामोनब्ला बिनि बेरामा गानाय नङामोन। दिनैबो जोङो गोबां बाथ्राफोरखौ खोनायो गुबुनफोरनिफ्राय, फोरोंगिरिफोरनिफ्राय, परामर्श होग्रानिफ्राय, बाइबेलनिफ्राय। जों जुदि बैफोर बाथ्राफोरखौ जिउआव जुदि बाहायाब्ला जोंबो रिंनाय फिथ्लायफोर बायदिल'सो जानानै थागोन, आरो जों आशीर्बाद मोननाय नङा, आरो जों जिउआव जौगानाय नङा।
प्रियफोर जों जि परामर्शफोरखौ मोनो इसोरनि जि बाक्यफोरखौ मोनो बाथ्राफोरखौ मोनो जों बेफोर फंफ्रोमबो बाथ्राफोरखौ जिउआव एक्सन महरै लानांगौ अब्लाना जोङो आशीर्बाद मोननो हागोन दे अब्ला प्रियफोर दिनैनि जिथु सल' दङमोन बे बाइबेल सल'नि गेजेरजों जोङो बाथ्राखौ सोलोंनो हादों दे अब्ला इयुननि समाव मोनसे गोदान बाइबेल सल' जारिमिन लाना फैफिनबावसिगोन नेनानै थादो प्रेज द लर्ड हालेलुया जै मसीह होनना आंनि भिडिअखौ बेसेबां दोनथ'बाय थेंक इउ